जे अन्थायानो गोसोमखा नालाय बाहाय रस ओंखारो गोसोम जायो बे बुस्थुआ दा थामायावहाय दा गोजा जाथिथि नुदों आरो आंनि सिं सादोंमोन आं बहायसो आरायग' जाफैदों बे आंनिनो फिसाला आंनि बिब'नि फिसाला बियो बिमादै महरै आं थाफैबाय बिमा महरै आं बाहाय मन्दिराव थाफैनाय जाबाय आरो बेनिफ्राय जों लोंनानै ओमफ्राय दाब दाब जायगानि मानसिफ्रा खोनाहैनानै गय जरा फाथै जरा सोरबा मन्दिराव हाबनो होननानै गाइखेर लाबोदों जेवारि लाबोदों आरो धुप खाथि लाबोदों बेजोंनो हामलांदों सिबायफोर सोरबा जे उदै सानायफ्राबो हामदों सोरबा जे मेन्स गैयैफ्राबो हामदों जे आरो बेजों लोगोसे सोरबा सानाय सुनायफ्राबो हामदों आरो दा जायफ्रा फाग्ला फाग्लि बेफोरबायदि जादों एसे एनै बेफोरबो हामदों जायफ्रा आरो गिदिर बेमाराव गोलैदों बिसोरबो हामदों आरो जे दिनै गारामायाव फिथर जानाय उदैयाव बिखायाव गाराय जानाय बेफोरबो हामदों आरोखि जों फोरमानखौ मोनबाय जोंनो खोन्थाहरबाय जे खमैबाबो खावसेयानो हामनायखौ जोंनो खोन्थाहरबाय आरो बेमार जादोंमोन बेमार जानायाव बे दैखौ आं लांनानै लोंहैदोंमोन उदै सादोंमोन आंहा किडनिकआव मैला जादोंमोन किडनिकआव मैला जानायावहाय बे आङो डाक्टारफोरनाव नायजागासिनो मुलि जागासिनो मुलि जाबाबो आं मोजां मोनाखै ओमफ्राय बे मुलिखौ मोनजेननायनिफ्राय आं खोनानानै लांफैनानै बेहाय आं लोंगासिनो आरो दासिमबो आं लोङो लोंबाय था फिसा होननायखाय आं लोङो आरो दाबो लोङो ओमफ्राय दा बे किडनिकआव मैला जानाया आंना माने दा जामलांबायनो आरो बिसोरफ्रा होनदों ओमफ्राय डाक्टारफ्राबो बारा नुवासैनो मैलाया नोंना खम जाबाय होननानै बुंदों डाक्टारफ्रा जोङो माबा बिजनि सयनासुगुरिनिफ्राय फैदों निउसाव नुनानैहाय जों बे आफानि दै सान्थिखौ लांनो फैदों आरो सोङै ओमफ्राय दा बेमारा आंना फिसाजोआ फाग्लि रोखोम जानानै दं ओमफ्राय आंनाबो सानाय सुनाय दं ओंखायनो जोङो एखेबारे गोसो मोदोम जौनानै लांनो फैथारदों आरो लोगोफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिस्टियान चेनेलाव बरायनानै लाग्रोयो लोगोफोर आङो थांनाय समाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अन्थाइनि दैनि सोमोन्दै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय अक्सगुरि गामियाव अन्थाइनि दैनि गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो जानायाव आं नुजाहैदोंमोन आरो आं मोनसे भिडिअ लानानै आङो गाहाय दौरि बैराथि बेजों लोगोसे फुजारिजों रायज्लायनानै आरो माखासे दै लांफैग्रा बेक्ति एबा सुबुंफोरजों रायज्लायनानै आङो मिथिनो मोन्दों दि गोबां मानसिया बे दैजोंहाय सोखाजानायखौ मोन्दों मोजां मोन्दों होननानै गोबां मानसिया बुंदों बे भिडिअखौ आं आपल'ड होबाय नाथाय गोबां मानसिया कुइसन खालामदों बियो मबेयाव बबे जायगायाव हामोना हामा अन्थाइ स्टन गलब्लाडार स्टन गारमा सादों किडनि डेम बायदिसिना कमेन्ट बुंहरबाय थादों आरो थारमाने बे दैया हामोना हामा आं थांगौ जायगा बहाय थ' आं बे बाथ्राखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आं खेंफोरथि होनो सानदों दैया हामो हामा आं बेखौ मिथिया जास्ट आं भिडिअ लानानै आपल'ड खालामदों थ' आं सानो आं फोथाया आइ नो बिलिभ दा जायहा फोथायो फोथायबाय आं फोथाया आं जुदि थाङोबा आंनि थाखाय बे दैया हामनायबो नङा खोमा आङो सानो आरो जुदि सोरबा फोथायनानै जुदि लायोबा बाहायोबा हयथ' हामनोबो हागौ जोंनि बेयावनि अनगायै गुबुन गुबुन जायगानि क'क्राझार बाक्सा बिजनि गासै गुबुन गुबुन जायगाफोरनि मानसिफ्रा बाहाय फैनानै बे दैखौहाय माने मोनसे गिदिर फोथायनाय बे फोथायनायजोंनो फैनानै लांफैयो बिनि थाखायनो बियो हामो नामा आं सानो आरोखि खिन्थु आं फोथायाखै आं फोथाया होनबा नोंथाङा फोथायाबा बियो नोंथांनि थाखाय बा आंनि थाखाय खामानि होआबो जानो हागौ बियो जेबो मुलि नङा बे मोनसे जास्ट दै बेनिफ्राय अन्थाइनिफ्राय ना बुंदों स' आंबो मेगनजों मोनाखै थारमाने मन्दिराव आंखौ हाबहोआखै दा बै भिडिअखौ नायनोबा डिसक्रिपसनाव आं होनाय जागोन बे भिडिअआवहाय दैखौ देखायना होनाय जादों दा बेबायदिनो आरो दा बेयाव गोबां मानसिया माने बेमारनि बागै मा बेमार हामो मा हामा सोंहरनायखाय आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों थारमाने बेमारनि सोमोन्दै आङो क्लियार होनो हानाय नङा हामो हामा दा माखासे मानसिफ्रा प्रुफ होदों आरो ना माखासे बेमार हामदों अन्थाइ हामदों माखासे प्रुफ होदों स' आं बे इउज खालामिखाय आङो जेबो प्रुफ होनो हानाय नङा बे आरो बेनिफ्राय 2 नम्बरावहाय बिनि डिटेल्सखौ सोंहर आदा बिनि डिटेल्सखौ खोन्थाहर थ' जायफ्रा डिटेल्स बिहरदों बिथांमोनखौ आं बुङो भिडिअखौ नोंथांमोना नायदों नायाखै आं जेबो बुजिया भिडिअहायनो फुजारिया गावनि कन्टेक्ट नाम्बार एड्रेस गामि लामाया माबेथिं फैनांगौ क्लियार खोन्थाजोबदों थ' जायफ्रा आदा गामिखौ मानो खोन्थायाखै सोरबाखौ रायहरदों मानो एड्रेसखौ फुल डिटेल्स होआ माबायदि भिडिअ बानायो होनदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायाखै जानांगौ ओरैनो कमेन्ट हरदों आं सानो आरोना डिटेल्स जुदि नायनायमोनब्ला भिडिअखौ नायनायमोनब्ला नोंथांमोना मिथिनो हागौमोन दा बिनि गामिया चिरां डिस्ट्रिक्ट रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय अक्सगुरि नाय गामियावहाय बे दैखौहाय होंगो दोंगो मानसिफ्रा फैनानै लांफैनाय जादों स' बेनो
दा आं कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननो होगोन सोरबाया जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै लायदो दा गोबां मानसिया बेबायदि गोनो गोथो बुंहरदों हामगोन हामा प्लिज रिप्लाइ मी आंनि आथिं सादों आंनि उदै सादों स' आं बेखौ मिथिया कन्टेक्ट नाम्बार दं फुजारिजों रायज्लायहर आरो बेजों लोगोसे फुजारिनाव सोंनानै जुदि नोंथाङा फोथायनाय जुदि मोनोबा लांफैनो हागोन आं बिनि सायाव जेबो केम्पाथि होनो हानाय नङा बिनिफ्राय गामिखौ आङो स्पस्ट' नोंथांमोननो खोन्थाबाय कन्टेक्ट नाम्बार आङो आरो होबावगोन बेयाव कल खालामनानै नोंथांमोना बे अन्थाइनि दैखौहाय नांगौब्ला लांफैनो हागोन खिन्थु जायफ्रा फोथाया आं हामाय नङा होननो नोंथांमोना दाफै 100% आंबो 100% फोथाया आंनि थाखाय बे खामानि होनाय नङा आं सानो जास्ट आङो नोंथांमोननो खोन्थानाया बेल' दा नोंथांमोना जुदि नांगौबा फैनानै लांफैनो हागोन दिनै गोबां मानसिफ्रा दिनै फैदों स' नोंथांमोनाबो जुदि नांगौ जायोबा लांफैनो हागोन